थावा। 200 रुपए दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह। अरे। खुलुमबाय नोंथांमोन। नै दा जोंहा बैग्रिबारियाव बेरायनो नागिरदों। जोङो बैग्रिबारियाव, बेयाव दङ जाहैबाय साब्रै सेंग्राफोर, मिस्टार लावदुम, ओमफ्राय प्रकाश आरो ना मोजाङा, ओमफ्राय थुलुंगा, मिस्टार थुलुंगा, ओमफ्राय सासे दंबावो एक्टर, आर'नाइ लालायनानै देन्जार मानसिखौथ' बुलाजोब्बाय। जों दा थांसिगोन आरो गोसो गैयाबाबो बेरायबायनो नागिरदों जोङो। सान्दुं अखा माबा थानो बानानै, सान्दुंबो गैया, अखाबो गैया, सिदोब सिदोब। जों दा थांगासिनो लोगोफोर। जों बैग्रि जाहैनो नागिरनाय जायगाया नै बिथिं थांनांगौ। जोंहा थांफेराखै, आं फार्स्ट टाइम। गोदै गोबाब माबा साइसनि बैग्रि जालाहैदोंमोन, गासिबो दंलायबावो। सान्दुं ओंखारबायलै, सान्दुं ओंखारबाय आसोलफोर। औ, बालाबारि, ओइ बालाबारिया नायनोबा। आया फाग्ला, मा मिनिलायबावो नालाय? आया फाग्ला गोजा मिनिलायबावो नालाय। बेनाथ' खानायफ्रा देन्जारसो। आयौ, काबिर सिंसो, दिल खादारिया होनो। लामाबा हेबे माबे गामिनि बरिया मोनखायो आं गामि गामि बेरायनो। न' पलिउसन, अनलि हाद्रिसन, खालि हाद्रिल' मोनजायो आरो। कैसा लगा मेरा मजाक? लामाफ्रा जाहांगासिनो एसे एसे खना खनलाबाबो। औ, welcome to the बैग्रि बागान। संख्रि बानलु लानानै फैगोन दा दिनै गोजान। बैग्रियानो बैग्रि, फाग्ला बायदि बैग्रि बागान। बेफोरबायदि बैग्रि बागान नुफेराखैमोन आं। मा भेराइटिस बैग्रि जाग्रा रायखसफ्रा नायलाय, रायखस गोजाखा नायलाय, होलाबाय थारदों गगा मोननायफ्राव। दहाय सासे रायखसानो हनै माबा खेबसेनो थाइबा सोजाबखायो, फाग्लासो। फैग्रोमना जाबावो ओरैलायबाव, जाथारलालै होनबाय। मा जाथारला होनबा बैग्रि जानोसै, जाथारला जादों। जाफैनो हागोन बयबो। गायस्लायनो फाग्लासो। एफा गुवार बैग्रि बागान, पिकनिक जानो बरियानो। दै सेर दङ माबा, बे दैया मा नाम मोनलाय? हेल ना हेल माबाबावसो, नोरोगलायबावसो हेल। आय' देन्जार। नै पिकनिक जानो बरिया जागोन बाहाय। पिकनिक जाफैदो रायजोफोर, सनाफोर, खाथि खाथि पिकनिक जाना होनलायलायनाय खालामनानै बैग्रिखौनो जाना आन्दायबायसो आङो। फाग्लाफ्रा हनै फट' लासिलागासिनो। बैग्रि बैग्रि, हाबाब, बैग्रियानो जरासे जा मोजां दंखायो। गोसोलाय गोसोलायदों बिसोर बैग्रि थायनाया मार जाखो नुवाखै? मा मा गाखोदलाबायो बिफां थिफां, फाग्लासो जागोन। मोख्राफ्रानो जुद गैया। आयु, हनै सासे गाहायाव थाग्राया मा होनोमोनलाय, खासेव मोख्रानाव बिहरगासिनो, आदा आंनोबो आफेल थाइसे हर, जाख्ला जाख्लाग्राखौसो हरदों नामा सासे। ओमफ्राय जों दा बैग्रिखौ बस्था लानानै फैनांगौमोन, बस्था लानानै फैखाय जायासै। हनै सासे बैग्रि जानानैनो खुसिजोंनो मा मा जालाजोब्बाय। आयु, बालाबारि, नै बालाबारि, पिकनिक जानो बरिया। रावबो पिकनिक जाफैथारादां बेहाय? पिकनिक जाफैबा बरिया जागोनथ' बेहाय। आयु, बालाबारि दै थाजोबनांगौ ओमफ्राय दै स्राय स्राय। अहाय दैयाव दुगैनानै थांनांगौमोनब्रा। नैबे जाबाय बैग्रि रायखसफ्रा, नुवाखै? नायलाय, बैग्रिया जा साइसखा। गोदैथार, माबा गोदै, गोदैथार, गोदैथार। बस्था लानानैसो फैगोन एबार नेक्स्ट टाइम फैबाथाय। बाहाय बैग्रि पार्टि जानोबा फै नोंथांमोना। कैसा लगा मेरा मजाक? अबहाय दं? अबहाय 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 संख्रि दोनखुमानाया? आयौ, गोमोनथार बैयो, हाबाब, गोमोन गोमोन। नैखौ खाबाय आं। लावदुम, नोंसोर जानायाव बबेया गोथावसिनमोन? माया बैग्रिया? गोखासोलै बेना। गोमोनबाबो। बै फांसेनालाय माबायदिब्रा? नैबेना माबायदिथाय? गोफासो बेना। नैबेनालाय? होद माथो गोथावसो मोनदों आंहा। बेना गोदै, नैबेना हायसेया मोजां। ओइ संख्रियावबो गारां खुमायामोन नोंसोरलाय। फाग्ला बादि 8 बिगासो दंदांलै बैग्रि बागानानो। संख्रि बानलु दुन्दिया लाना फैमोनबा। बे माबायदि टेस्ट खालामसै आं। बिदैयानो गैया, गोरान रान। बहाबो थाइसे जागौनि र'। माबा गोखाबो मोनलाबायो। फुवा। बैग्रिनि देंखो खोनायोब्ला फिथाइखौ आङो जानो लुगैथारो। थाइसे जाबावसै। थावा नैबेलाय साइसथार, महरा मोजां, आखला मा जायो नायनि जानानै। बरिया। थावा। नायलाय रायखसखा। दारियाबो दोंथामल'। नै जा। बोरमानि। जा गोदै दंना गैयाथाय? हालाना दारिया नायलाय। जा साइस मोननै गोजा जा गोदैबा दंना गैया? गोथाव बेना गोथाव। बरिया। थुदो। हासमलाजों जानोसै, हासमलाजों। मोनफा मोनफा देफ्रुदोब्रा। महर गोसा। जोङो दा हासमलाखौ देफ्रुनानै ओरै ओरै सोलानानै ओरै जानोसै। बैग्रि बारियाव फैनानै बैग्रिखौनो आन्दायला जोब्बायसो, माखौ जानो माखौ दोननो ओरै देखायाव बैग्रिया सासेयाथ' नुवाखै, रायखस माथो बेखौनो जानो मोनदों होननानै। गोजा जा बे बैग्रि गोजा जाखौ जागोन आं। गावनि अन्थाइ लायदो, ओइलाय मेरला दं। बन्द' खालामदोलै रा। जाबायलै, जाबाय। टेकनिक, बैग्रि जानायनि टेकनिक। हजम जानायनि ना हासमलाजों। हाजम मला, हाजम मला, हजम मला, हाजम मला ना हजम मला होनो। देग्रासो नुवाखै, बुंसिखौनो बादिना फैयाखै दां। आइदै। जानो बरिया खानो। ओइ फैदो, बैनिखौ जानो फै। हासमलाजों मारै जायो होमबा? एसे ओरै अख्लाफोरबाय, ओरै लुबाय, ओमफ्राय ओरै गब बरिया, ओमफ्राय एसे ओरै फैबावसै। बरिया। बेनिखौ जालाय, बैनिखौ जाला, बैग्रिखौनो थावनायखौनो मोनलासो। माबा खमावबो 50थासो बिफांनि बैग्रि जाबाय जोङो, थाइसेबो लायाखै। ओमफ्राय जोङो दायो बैग्रिखौ जायै जायै अहानाय मोनबाय, हाथाय खैबाय। ओमफ्राय जों दा थांफिनसिगोन आरो, थांफिनसै। ओमफ्राय थांफिननानै जों नोंसोरखौ बाय बाय, टाटा, गुड बाय। गाया थाथ'दो नोंथांमोन।